लावा जि मानग्लोबदों किन्तु फिथाइ थाइसेबो गैया आरो जा मोजां खिफि बेन्दों रज'दों आरो लोगोफोर नै अमा खिनि डाटा हाय दोस्त गुड मर्निं वेलकाम टू माय न्यू ब्लग दिनैनि भिडिअ'आनो जोङो माने न'आवनो ब्लग शुट खालामनो नागिरदों आरो न'आवनो जोङो मैगं थाइगं खानो नागिरदों आरो जों बारियाव फैदोंमोन आरो लोगोफोर नै ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय आरो बारिया मा खादों आरो नायलाय लोगोफोर ओरैबायदि मोजां मोजां मानिमुनि सयथिबो नुवाखैनोमोन आरो एकदम मानिमुनिखौ इमान बिथिं फैबाय थादोंबाबो नायसननाय थाङाखै आरो अमायासो जाजोबसिगोन नामालै हो अमाया जाजोबबाथाय गैलालै हाग्रा जाजोब्बाय आरो नै लोगोफोर आरो गय बिफाङाबो देरहांबाय आरो बोसोरथामसोनि उनावहाय गय फिथाइ थायसिगोन आरो गया ओरैजाय औ थालिराबो मालाबानो थालिराबो इनि नायलाय मालाबानो थायनानै दं गिदिरनो बारा बोरियाखै आरो सप्तासे बाद लांजागोन बिराद मोजां मोसौनो बरिया गांसो जानानै दं एकदम एक घन्टायाव उदै बुंगोन मानो बुङा जानो नैलाय जेथिंबो हाग्रा गोजा हाग्रा बिराद जाबाय खाबौला खाला थास'खौ ए मोसौ हाबफैदों लोगो दानो गांसोखौ सेस जानानै थांजोबगोन बिसोर आरो थालिरखौ आरो बै मानिमुनिबो दङ बेखौ जालांजोबगोन आरो बेराखौनो सिफायजोबोलै बेरा होबाबो थाला माथो हो थास'आ उनथिंजाय उनथिं थास' गैलालै बैयावसो दंमोन थास'आ नारेंखल बिफाङाबो थैसिगोन माथोलै बेबो थैहां थैहां जाबाय आरो हो अ डाटाया लोगोफोर नै अमा खिनि डाटा दङ ना बहा दङ खाजागोन होनबाथाय बोथिसे नै फांसे फांनै फांथाम दङ ओइथिंबो दंसोगारो बुरजा दङथ' नै मोजां जागोन नैबेनो जानाया सान्दुंनि ना मोजां जागोन जानोबो मोजां जागोन गारनाङालै मानो गारनांगौ बेबो मोजां जाबायानो दा नै आरो दहायनि एसे दंदेरखायो लोगोफोर थाइजौआ रानजोब्बाय आरो एखेबारे नै अर सावना होनानै नैबावनो अर सावदोंमोन आरो नै लोगोफोर जा मोजां खिफि बेन्दों रज'दों आरो सावखांनायनि उनाव बरिया जागोन नै हाग्रा बारियाव थांनो दरखार गैला खाहैनो न'आवनो नै बरिया खिफि बेन्दोंखौ मा होनो नोंथांमोनहा कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय माने बेलेग बेलेग बुङोना सोरबा सोरबा नोंथांमोना थास' बिथ्रिखौ आरो माजों जानो मोजां मोनो कमेन्ट सेक्सनाव लिरना खिन्थाहरबानो जाबाय आरो सोरबा सोरबा ना गोरानजों बिराद मोजां नाङो खिन्थु आं दा ना गोरान जायाना लोगोफोर दा बेयाव बानलु एक गलमरिस जाब्रां होनानै एकदम आरो बायगन बिलाथि होनानै एवनोसै आरो बायगन बिलाथि फिसा गोखैया बयबो मोजां जागोन आरो दा जोंना ओरै हिन्जावा खागासिनो आंखौ लानो होदों आरो दा बोथिसे जाबाय बरिया लोगोफोर आरो जोंहा नै फाथोबो फोदोंमोन आरो फाथोआ थारमाने एसे रज'दों आरो रज'यैनि खारनानो जाबाय थारमाने अखा गैयाना बिराद रानस्रावजोबदों थारमाने हायानो नाय नोंथांमोना गैयानो आरो फांफा फांनैल' थारमाने रज'दों रज'खायाखै आरो थारमाने अखा गैयाना लोगोफोर अखा गैयैनि खारनावनो थारमाने सेस बरबाद जाबाय आरो फाथोआ रज'आखिसै मा खालामनो आरो उपायथ' गैया नङा होमबा बोथोरानो बिदि खालामबाय लोगोफोर बोथोर मोजां मोनबा फाथोआ बिराद मोजां जागौमोन आरो बेराव थांना दोननायाव मोसौ हाबफैगोन लोगो डाटायासो जा मोजां जादों नै अमा खिनि डाटाया लावा जि मानग्लोबदों किन्तु फिथाइ थाइसेबो गैया आरो बिबाराबो नै बारदों रानद्रब जानानै गोग्लैलांदों फिथाइ गैया आरो दैज्लांनि ना मेसेंनि मिथिला खिन्थु मानग्लोबदों बरिया एकदम बरिया जादों आरो खिन्थु गैया फिथाइ थाइसेबो गैया दासिमहालागै मोसौ थुखैनायानो थांलाय लांबाय होमबाबो गैया आरो थाइहांदों होमबाबो सिरिबाय थादों आरो नै लोगोफोर मा जानो फात्ता गैला मानसिफ्रा नुबा बिराद थाइदों सानगोन खिन्थु थाइसेबो गैया दासिमहालागै थाइसे मोनजायाखै बिजौखौ मोनजादों लाव बिजौखौ आरो खानानै खिन्थु फिथाइखौ गैया मा बुरजा फाथोखौ सायनो होननानै
आं हारसिं हायाथ' इमान बुरजा फाथो नङाबो मुथाथाम गाहाम दङ गेस नोंथ' संबाय थानाङाना अर सुनांगोन नामा नोङो गेस बियो सायफैग्रो आं मिथिया दे आं मिथिया सायफै माबा इमान बुरजा मैगं दिहुनना होनानै आं बिदि होननानै मिथिबा फाथोखौनो लाबोआमोन आं सायनांगौ होननानै मिथिबा मिथिबाय नंगौ आं लाबोआमोन फाथोखौनो सायनांगौ होननानै मिथिबा वा बिलाइया न'नि ना न'आव खानाय दा थास' गोसोम आरो थास' गुफुर मिक्स बिलाइ बरिया थास' बाथोन होनलायनाय आरो बिलाइ हैद बोरै जानांगौ बिदिबालाय अ नैबे आइनि ना आइनि ओमफ्राय नैबे जोंनि थास'खौ संबायानो माथो बा ओइ बेयाव बिलाइ होआ ना आइनिसो जागोन नैबे जोंनिया औ नैबेहाय माइरं रन्दै नांगौमोनलै रन्दैबा बिराद मोजां जागौमोन हाबाब थास'आव माइरं रन्दै बिराद मोजां जायो माइरं रन्दैया साबसिन सोर खिथादोंनो थास' बिसं थास' आथिं माइरं रन्दै होजायो सब बिराद गोथाव जायो माइरं रन्दै दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो चेनेलखौ अननानै साबस्क्राइब आरो फेसबुक पेजखौ फल' खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर अके बाय बाय दोस्त लाभ इउ